हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोना लाबाय। दिनैहाय जोङो फार्स्ट टाइम चेलेन्ज भिडिअ लाबोदों आरोना। नारें खारजि हाना लाखाबाय जोङो, बिगुर लेमना लाखाबाय। ओमफ्राय नैबेबो थाइसे थाइसे आरोना, जाय जाखांग्रोयो जाय जेनो बे पानिशमेन्ट दं आरोना। हाथाय खैगानायनि थाखाय जोङो बेखौ जागोन आरोना लास्टाव दा जागोन थाइबें बियो। ओमफ्रायो दा जोङो भिडिअ स्टार्ट खालामसै। को जरा सबर करो। जेननाया मा पानिशमेन्ट मोनो दा लास्टाव नुगोन आरोना। भिडिअखौ नायलांबाय थाबानो नुगोन आरोना। जानोसै आरोना जोङो। दे स्टार्ट 1 2 3 दे बानलु संख्रि लाबाय जोङो, बानलु लाबाय। जादो दे नांलाय बेखौ बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा है। सालबारा सालांनो गिदिरखौ हाना लायो, फिसाखौ हाना लानानै एखे मोजांसिन बांसिन आंनि बिबार एसे खम जागोन। दासिम एखे नङा नारेंआनो दे आरो गिदिर बाबो गलाय आरो जेबो नङा। Béo gầy bình quan trọng. Béo. Bà bán gì à? Ông rang ba bảy lần có mà sẵn là lấy. 너 촬영을 안 하고 애터기 좀 옛날 시가에. Ăn cùng sao mà nó mình. Bé ăn. 기대기야 빨래쓰는 건데. डेन्जार खाजोगना पानिशमेन्टआ Enggak bisa, gua hanan lalai yang beang nem. नोंहाय मा नै एखेसो मानसिफोर नाहर गिदिर लोगोफोर हाना नाहरलाय। Jalan. Sih जेन्नानै माबा बखिगासिनो दै इयो। Anu mana pagi dulu hana hana gak bisa, gua lalu lagi. बिदि नङा। गजब बेइज्जती है।
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार। मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए। तो लाइक मारो, और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो। वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।